एथ' दिन हाग्रामा सारा गोबां 7-8 बोसोर सालायबोदों ना गोबां गोथाव बुंनानै जोंखौ थगायबाय थादों। एथ' 7 बोसोर 8 बोसोर जालायलांदों। स' रायजो राजाफोर जोंनि बिएम सोदोब चेनेलनि नायगिरि गासैबो प्रकाश नार्जारी फेसबुक पेजनि नायगिरि रायजो राजा जोंनि आदै मादै आदा बाजै फंबाय बिनानावमोन लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर नोंथांमोनखौ खुलुमबाय। गोबां मोजां हाबाफारि जालांगासिनो दं। थांनाय बोसोरावबो होदोंमोन दिकेजुलिनि सिङावहाय गोबां बर' सुबुंफोरनो हा बेवहाय नुनो मोनगोन बालाबारि गुदि फरायसालि गेलेग्रा फोथाराव बे जाबाय बेलस्रि हालामनि लोगोसे बे दिकेजुलि सनितपुर डिस्ट्रिक्ट बेवहाय जोंहा मानगोनां प्रमद बर' सारनि सरकार दैदेननाया नाजायै गोबां रायजो राजाफोरनो हानि मोन्थाइ होनो नागिरदों। जोंहा हिमन्त बिश्व शर्मानि सावगारि दङ, मानगोनां जा प्रमद बर' सारनि सावगारि दं। आलासि हिसाबै लिंहरदों होननानै मिथिनो मोनदों मिस्टार अशक सिंहाल हनेबल मिनिस्टार बिथाङा आरो दिकेजुलिनिनो एमएलए। दा बेयाव रायजो राजाफोर दं। रायजो राजाफोरजों एसे लानि बिथांमोना माबायदि मोनदों गोसोखौ जे बिथांमोना दायो हा मोनसिगोन। बेसेबांबा बोसोर जों मुभमेन्ट खालामबोबाय नाथाय दिनैसिमबो हा गैया, हानि राइट्स गैया। नाथाय 2006 मायथाइ जि फरेस्ट एक्टखौ नायनानै माखासे माने सुबुंफोरा हानि मोन्थाइ मोनगोन आरो गोबां सुबुंफ्रानो मोनगोन बे दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव बिटिआर सरकारनि बानजायनाय दैदेननायावहाय। स' जोंहा जोंहा मा होनदों बिटिआरनि इएम निलुत सरगयारि सारबो फैगोन होननानै बेखौ जों मिथिनो मोनदों। स' दिनै नोंथांमोननि बे हालामाव माखासे रायजो राजाफोरनो हानि मोन्थाइ होगोन एसे खाथियाव फैनानै होबाय। दा नोङो मा बुंनो सानदों रायजो राजाफोरनि गेजेरजों जानानै जे बिटिआर सरकार एबा आसाम सरकारखौ? आंनि बुंनांगौआथ' बेनो, आं माने जोबोद गोजोननाय मोनदों। जोंहा एथ' दिन हाग्रामा सारा गोबां 7-8 बोसोर सालायबोदों। नाथाय जोंखौ ओरैनो सायावल' गोथाव होननानै बिदिनो साफा सानै मानसि लेंहरो, बरायहरो। खिन्थु जोंनि बे गेजेराव मिटिं खालामनानै एबा माबा मोनसे थुबुर खालामनानै रायजो राजाखौ लिंथुमनानै बेहाय माबा मोनसे सुबिदा होगोन बायदिसिना होगोन होननानै बुंफेरफैयाखै दिनैसिम। नाथाय गोबां गोथाव बुंनानै जोंखौ थगायबाय थादों। एथ' 7 बोसोर 8 बोसोर जालायलांदों। खिन्थु जेबो सुबिदाखौनो मोनाखै, लामानि फारसे दलंनि फारसे एबा हा हुनि फारसेबो मोनाखै। नाथाय दायो गोजोननाय मोनदों जोंहा प्रमद सारा दैदेननायनि गेजेरजों दिनै गोबाङानो जोंनि बे हालामाव दिनै बिथांखौ गोबाङानो मोजां मोनदों हानि बिखय मोजां खामानि मावलांनाय हिसाबै। थांनाय बोसोरनिफ्रायनो मावबोगासिनो दङ। आरो जोंनि बे हालामाव दिनै बे जोंहा प्रमद सार माबा मोननायनिफ्राय मन्थ्रि जानायनिफ्राय गोबां रायजो राजायानो मोजां मोननानै गोबां थानायनि थाखाय सुबिदा मोनदों। बिनि अनगायैबो माखासे लामा आलि फुदुलिखौ मोजां एसे साफा खालामनो हानाय गोहो मोनदों। बिनिखायनो आं सानदों दे सारनि मावनाया जोबोद मोजां। दिनैनि दिनाव नैबे बालाबारि फिल्डआव जिथुनाखि सानसेनि हाबाफारि खालामनानै गेवलां मेल खुंदों, बेहाय हाजासे रायजो राजाफोर बिथांमोना थुबुर जानो हादों। बिनि उनावबो जाहाथे जोंनि बे हानि बिखय खामानिफोरखौ साफ्रोमखौबो थालाङा जासे मावजोबलाङोबा बिनिख्रुइ बांसिन साबायखर बावगोन होननानै आं सानो। लोगोसे बे हा हुनि गेजेरजोंल' नङा, माखासे लामा सामाखौबो मोजां खालामना होलांगोन होननानै आसा खालामो। सारनि मावनायखौ जोबोद गोजोननाय मोनदों। बिनि गेजेरजों आं फंनैसो बुंबावनो सानो, माखासे बिटिआरआव थानाय एबा जोंनि आसामनि सिङाव थानाय माखासे जोंनि बर'फ्रा गोबाङानो अलखदाव गोलैना दङ। दा गोबां जोंनि बर' हारिफ्रा गुबुन हादोराव थांनानै बायदि जागासिनो दं। बिनि पक्षेबो सारा जाहाथे दा जिथुनाखि मावबाय थागोन बिनिख्रुइ साबसिन मावलांगोन होननानै जोंनि रायजो राजानि थाखाय मोजां मावलांगोन होननानै आसा खालामो। आरो साफ्रोमबो सुबुंफोरनो थामोनथायखौ मोजां खालामनानै राहा होलांगोन होननानै आं सानो। माखासे जोंनि बर' हिन्जावफ्रा गोबां दासिमहालागैबो दिंखिया मैगं थास' मैगं फाननानै जाबावनाय दङ। स्टेसन बायदिसिनाफ्राव थाङोबा नुनो मोनो बस्था बायै रोगानाय। नाथाय जोंनि बर' हिन्जावफोरखौ बेफोरबायदि इनाय अनागार मावनाय नुयोबा बिखाया थेर बेथेर गावस्रालाङो। बेनिखायनो सानो आङो साफ्रोमबो बर' हिन्जावफोरनि मोजां सुबिदा होलांगोन होननानै सानो। समाज अनखावरि सारा जादोंबोला बिदिनो जेनेबा बिमा माहारिनि दुखु खस्थ' खालामनायखौ मोजां मावफुंनानै जोंनो एसे राहा होगोन होननानै आं सानो। जाहाथे माबा मोनसे सुबिदाफोर होलाङोबा दानाय लुनायनि बिखय बा दाउ अमा फिसिनायनि बिखय माबा मोनसे जेनेबा जोंनि बे हालामाव
आं गुबुनखौ बुंनो थाङाखै जोंनि बे दिकियाजुलि हालामाव जाहाथे माबा मोनसे बेफोरबायदिनो इन्डास्ट्रिफोर खुलिना होयोबा मोजां जागोन होननानै आं सारनिसिम आसा खालामो आरो बेफोरबायदिनो रायजो राजाया हाजासे बिथांखौ बोरबान्सा सारसिबाय थागोन आंनिफ्रायबो रोजा रोजा साबायखर बावो बिनिख्रुइ साबसिन मावलांनो थाखाय जाहाथे बर' फिसा होननानै जोंबो गोबाङानो अननाय मोनो मोजाङानो जादों बर'आ दिनै मिनिस्टार उजिनो हादों जिथुनाखि बिटिआरनि आउटआव थानायफोरनोबो माखासे होनायनि सुबिदाखौ लादों आरो जाहाथे जोंनि बे थांनायनि सिगांनिया सानदोंमोन नामा थांनायनि सिगांनिया सानाखै बे सानैनि थाखायनोथ' जों सारा दा फैनायखाय गोजोननाय मोनदों सारा मावदों खिन्थु सिगांनिया जोंखौ गोदै गोदै बुंनानैल' थगायबाय थादों आरो बुंनो थाङोबा जोंनि दिकियाजुलि बारनानै सुनिपुर दा बियो सुनिपुर जागासिनो दङ होमबा ओमफ्राय बिश्वनाथ जानानै दङ ओरैहाय बिश्वनाथाव नायहैबावो होमबाबो जोंनि बे सुनिपुरखौ नायनाय जायाखै होननानै आं सानो आरो दा बेनिखायनो आं गोजोननाय मोनदों जोंहा प्रमद सारा फारसेनिफ्राय फारि फारि खामानिखौ मावलांगासिनो थादों आरो बेफोरबायदिनो हाजासे मावलांबाय थागोन होनना सानो आं 2 बोसोरनि गेजेरावनो 3 बोसोरनि गेजेरावनो सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दिकियाजुलि एरिया बा बिश्वनाथ जोंनि गेजेराव मेथाइ खननायदों जोंसार रानानै होनो हाबाय बेनि थाखाय जोंसार बर' गोजोननाय नङा होमबा गोजोननाय आरो रेडि ना बड'लेण्डआव हाबनो थाखाय एकदम रेडि खालाम रेडि ना दे होमबालाय आं ओरै माखासे सुबुंफोर लाबोनो इच्छा गोजोननाय मोजांनो माबायदि मोनदों गोजोननाय मोनगोन मोनाखै गोजोननाय मोनबाबो माने बुंफेराखै गोजोननाय मोनगोन ना मोनाखै गोजोननाय मोनदों गोजोननाय मोनदों माबायदि गोजोननाय मोनदों जोबोद माने जों जिबायदि थासारि गोदो जानानै दंमोन बेनिफ्राय जों बिराद साबसिन हामसिनाव फैनो मोनबाय आरो बेबायदि साबसिन हामसिन मोनसे जायगायाव थांलायलायनाय फैलायलायनाय रायखोमालायनाय बेबायदि बाथ्राफोर सोलियोमोन दा आरो मोनसे समाव आरो आर्मि पुलिसजों गाग्लिबजायो बायदिसिना थानो हाया बेबायदि जायोमोन बेबायदि गैला दायो दा बेफोरबायदिबो जेबो गैलिया बिराद मोजां गावजों गावनो अनलायलायनानैबो थानो हाबाय ज' ज' जों सावरि बादालिबो जालायनो हाबाय नङाबा बै समाव जोङो सावरि बादालि जाबाबो मामा आर्मि फैसे पुलिस फैसे फैनानै माने बिराद उथ्र खालामोमोन नैबे फैनाय समाव जोंहा नै दिनै जिफोरबायदि मिनिस्टार सिखारदों बेबायदि गैलिया जानाय बेफोरबायदि माने गैथ'वा आरो बेहाय बेबायदि गैलिया जानायखौ सोर खालामखो बेखौ जोंहा दा प्रमद सारमोना खालामबोबाय आरो बिथिं जोंहा अशोक सिंगला जोंनि दिकियाजुलि समस्तिनि सिखारबाय बिथांमोना जोंखौ नायहरनानै दा बे समाव बिराद समायना रमायना खालामदों नाथाय नैबेल' आरज मोनसे जोंहा दिनैनि बे हा राननाय पत्रआव माने मोनफ्रोमबो माखासे जाजोबाखै बे जाजोबैखौ मावफुंजोबलांनो थाखाय बिथांखौ माने जोङो साबायखर होगोन आरो बिथाङा जोंनि खामानिखौ मावोबा बिथाङा इयुननि समाव आरोबाव माने जोंनिफ्रायनो गोग्गानाय मोननानै देरहाबावनोबो हाबावगोन आरो दा बेखिनिखौनो बुंनानै आं अके नैबे जोंहा आब'सो दङ बेजोंहाय रायलायनि मा गामिनि आबौ फुख्रिपारा मा नाम आं ओरै नामखौ सोंबोनो बावबाय स' दिनै हा रानदों नङा होमबा हानि आइबारसो राननो नागिरदों बा राइट लेन्ड पाट्टा नङा होमबा माबायदि बेसेबां गोजोननाय मोनदों आरो प्रमद बर' सारनि सायाव मा बुंनो सानदों जोंथ' हाखौ मोनोबा गोजोननायखौनो मोनगोन आरो बिसोरजोंनो नांथाबबोबायबो दङ आरो बिसोरनि मावनाय थिनायफोरखौ जों मोजाङानो मोनगासिनो दं आरो दा मोनोबाथ' आरो साबसिन गोजोननाय जागोन दा बेखिनिखौनो नेनानै दङ आरो जों दा सिगाङावथ' बिराद गोबाव जाबाय मोनैया नङा होमबा बेखौ टेनसन लानो हा सोर आब'जों दे आं आब'जों रायलायनो नङा हा नों जादों माबाफोर रायलायजायो माबायदि गोजोननाय मोनगोन मोनाखै गोजोननाय माने दुखु दं नामा दुखु दङ माने दुखु माने गासैनिबो जुदि हेरिं जायाखैब्ला सोरनियाबा थालांदों सोरनियाबा थालाङाखै सोरनियाबा जादों आरो सोरनियाबा माबाफ्रा डकुमेन्टसफोरा भुल जादों खिन्थु जोङो डकुमेन्टसखौलाय मोजांखौनो हरो हजोंहायसो बोरै लिरनानै लांनानै डकुमेन्टसखौ माबा खालामो दा बेनि थाखाय जोङो एसे गोदाव सोराव मोननाय जादों आरो दा गामि दरसेयावनो सोरनियाबा जाना फैदों आरो सोरनियाबा जाना फैयाखै खिन्थु जादों खायसेना जादों नङा होमबा खायसेना जादों स' बाखियाबो जालांखागोन बे टेनसन लानाङा आरो माबाफोर जेनेबा दिकियाजुलि जानानै आसाम सरकारखौ बड'लेण्ड सरकारखौ दाथ' जों आसाम सरकारनिफ्राय मोनथायफोरखौथ' जों मोननो हायाखै लामा आरो पन्सायत आरो कारेन्टफोराबोथ' जों गागायनि दिनै फैसा होनासो लाबोजोब्बाय जों आरो इलेक्सननि माबा बेसेबां गोबाव जाखो बेखौ लाबोनाया कारेन्ट लाबोनाया 2 बोसोर जाबाय आरो 2 बोसोरसो जाबाय लाबोनाया ओमफ्राय जों लुगैयो लामा
आरो पन्सायतफोरखौ जोंनो थाम थिं खालामना होयोब्ला जोंनि बे थेगाजुलि हादान गोदाननि रायजो राजाफ्रा सिजाखौ जोंहा जेबो फेसिलिटि मोना आरो दायो माने पन्सायत गैयिनि थाखायनो जेबो फेसिलिटि गैया आं बेखौ बुंनानै थायो आरो अके स' भिडिअआ एसेनोसै जोब्बाय खुलुमबाय मुंख्लं जालांबाय रुंसारि जालांबाय दिनै गोबाव बोसोरनि उनाव मानगोनां बिटिआर प्रमद बर' सारा जेब्ला बिटिसिनि सिफ जाबाय अब्ला बिनि उनावनो लोगो लोगोनो दायो दिनै धिकियाजुलियाव गोबां सुबुंफोर हा राननानै होबायानो गोबां एफारसियाव हा राननानै होबायानो आरो बिसोरनाव थांगासिनो दङ बिदिनो गभर्नर थांगासिनो बेबायदि जालांगासिनो दङ जाहाथे बे दिनैनि हाबाफारिखौ मोजाङै जाफुंहोगोन बेखौ खावलायहरबाय माखासे आलासिया सफैबाय आरो डिसि सारमोना फैगासिनो दङ दा बे समाव एसे सम दंबावो जोंनि आखायाव बेनिखायनो आगोना बसुमतारी बिथाङा जेरावखि थाया मानो बेयाव फैनानै दोंसे मेथाइ खनफैनो खावलायबाय आगोना बसुमतारी नोंहा जेरावखि थाया मानो बेयाव फैनानै दोंसे मेथाइ खनफैनो थाखाय खावलायहरबाय गोजोन्थों होनो नाजादों जेरै बड'लेण्डआव बोजबनो नाजानाय जेरै हा राननानै होनाय स' गोबां रायजो राजाफ्रा बिथांखौ मोजां मोनदों आंबो बिथांनि बेफोरबायदि खामानि मावनायखौ नुनानै गोबां मोजां मोनदों थेंक इउ स' माच बेबायदि खामानि मावनायनि थाखाय आरो नोंथां बायदि लिडारा जोनोम जाबावनांगौ जोंनि बर' हारिनि गेजेराव थेंक इउ खुलुमबाय एसेनोसै